साननैसो आगोलावसो दंमोन आंजोंनो लोगोआव, नाथाय दा गैया, नागिरना मोनासै। आंनि गोसोआ गोमाबाय। जेब्लानिफ्राय नोंखौ नुबाय नोंनिल' खोथा सानग्रा जाबाय। आंजोंनो थायोमोन बे गुलि गुलि, आंनिल' खोथा खोनायोमोन। जेब्लानिफ्राय नोंनि राव मोनबाय आंनि खोथाखौ खोनाला जाबाय। आगोल बिदि नङामोन बे, गावनि लामाजोंल' थाङो फैयोमोन। जेब्लानिफ्राय नोंनि थं मोनबाय नोंनि लांगोना फारसे बोलांग्रा जाबाय। आगोल ब्लेक एन्ड वाइटल' मोजां नुयोमोन, दाना पिंकखौबो फसायग्रा जाबाय। आंनि गोसोआ आंनि नंला, नोंनिसो जाबाय। लायो लाया नोंनि खोथा, आंथ' नोंनो हगारखाबाय। आंनि गोसोआ आंनि नंला, नोंनिसो जाबाय।